बे BPF हानजानि दैदेनगिरिफ्रा रेप केसाव दिनैनि तारिखाव फासिनाय नङामोन आरो बेबो माइनर सिख्ला बयबो मिथिगौ जे बिथाङा नारि केलेंकारियाव BPF हानजानि सोरबा लिडार माइनर हिन्जावसा अर्थात उन्दै हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामनायनि मोनसे बरनाम होदों BPPLनि रुंगुल बर' बिथाङा दा बाथ्राया बेसेबांसिम सैथो नोंथांमोना दिनै भिडिअखौ जोबजासिम नायब्ला निश्चय बुजिनानै लानो हागोन दा जाय हक आङो ढेकियाजुलि टु क'क्राझार थांगासिनो दङ आरो गोबाव समबो जाबायमोन भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननाव आङो गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय मानोना 10 दिन 12 दिनसो जालांबायना आं गामियाव दंफैनानै गुवाहाटि बायदि नङा जोंखौ गुवाहाटियाव थाग्रा मानसि दा गामियाव फैबा नेटवर्कनि गोबां प्रब्लेम जायो इन्टारनेटबो सालायनो हाया गोबां दिगदार आरो दिनै दसे सम मोनदों मानो होनबा गाबोनसिम बा समफोरसिम जों क'क्राझार फारसे आवगायगासिनो दं नालाय बे खेत्रआव आं दिनै गारियावब्लाबो नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाना फैनो गोनां जादों दा बे भिडिअखौ आं एसे आं फंनैसो बाथ्रा बुंनो लुबैदों बेनो जे जिथुनाखि UPPLआ BPF हान्जाखौ जे गाज्रि सोंखारिगासिनो दङ सोरबा नारि केलेंकारि दं सोरबा माइनर हिन्जावसाजों बरनाम बरसि जादों बेफोरबायदि गोबांथार बाथ्रा बुंदों दा बेफोर बाथ्राया अनलि BPF हान्जायावल' दं नङाबोला UPPL हान्जायावबो दं जोंनि बर'फोरनि मोननै पलिटिकेलआ गावजों गावनो बिदा फंबाय बेफोरबायदिल' सोरांब्लानो अखा नायब्लानो ससियेल मिडियानि गेजेरजों निउस पर्टेलनि गेजेरजों सोरबा लिडारा सोरबा हिन्जावसानि बरनाम दं सोरबा लिडारा सोरबा आइजोनि बरनाम दं होननानै सानफ्रामबो गावजों गाव सोंखारिलायबाय थाबा जागोन सानखो ना माखो दा जों नोंथांमोना पलिटिकेलखौ गेलेनो सानदोंब्ला मोजाङै पलिटिकेलखौ गेलेलांबा जायोमोन राजनितिखौ आगान होदोंब्ला राजनितिकनि खामानिखौ नोंथांमोना मावोमोन रायजो राजानो बबे ओनसोलाव बबे एरियायाव बबे खनायाव डेभेलपमेन्टनि थाखाय गोदोसोनानै दं बैफोरबायदि जायगाखौ नोंथांमोना गिदिं गिदिं नायथिंनानै डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावब्ला मोजां जागोन नामा आं बेखौसो नुहरदों जाहाथे नोंथांमोना बैफोरबायदि गावजों गाव सोंखारिलायनायनिफ्राय गोजानाव थायोब्ला मोजां आं बेखौ नुदों मानो होनना बुङोब्ला बेफोरबायदिया सेम नोंथांमोना दा जिबायदि BPF हान्जाखौ बेफोरबायदि बरनाम बरसि दं बा केलेंकारि दं होननानै नोंथांमोना सोंखारिदों आसि थुयै थुयै नाम थांखे थांखे बुंहरदों नङा होमबा सोरबा कास्टम बसुमतारी बिथाङा लाइमोन हिन्जावसाफोरनि सायाव गाज्रि रेकर्ड दं मा दं होननानै अब्ला रुंगुल बर' बिथाङा दंना गैया नोंथाङाबो बाय'डाटा दिहुननांगौबा खिजानि ओंखारनोबो हागौ दा बेफोरबायदिखौ नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों गावजों गाव गेसाव गोफोन खोथाफोरखौ रायखांबाय थास्लायस्लाय हारि समाजनि थाखाय हारिखौ माबोरै जौगाहोनो हागोन जोङो बर' रायजो राजाखौ माबोरैबा फोथांनानै लाखिनो हागोन फिन खेब जोङो बड'लेण्ड डिमान्डआव माबोरैबा आगान होफिननो हागोन नै बिनि थाखाय जों सिन्था खालामनाया मोजां होननानैसो बयबाबो सानो आरो दासिमबो आसा दं जोंनि नन बिटिआरनि मानसिफोर सनितपुर आरो ढेकियाजुलि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि मोननै जिल्लानि रायजो राजाफ्राथ' दासिमबो बिटिआरखौबो मोनफुंनो हायाखै ना बले बड'लेण्ड जाखो माब्लाबानि समनिफ्रायनो दिनैसिमबो बिटिआर एकर्डनि गेजेरजों इमप्लिमेन्ट जाबाय होननानै खोनागासिनो दं नाथाय दासिमबो इमप्लिमेन्टनि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथआव दासिमबो बिटिआरखौ सोसनजादोंना सोसनजायाखै बिनि सिमाबो दासिमबो थि जायाखै दा जाय हक बेफोरखौ जों जेबो सिन्था खालामाखै बा टेनसन लायाखै नोंथांमोना सानसे समाव लासै लासै प्रसेसनि गेजेरजों सोसनलांनो हागोन होननानै बयबो नेनानै दङ सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा दा बेनो रुंगुल बसुमतारी जिबायदि कास्टम बसुमतारी बिथांखौ बा BPFनि सोरबा लिडारखौ लाइमोन हिन्जावसाफोरनि बा माइनर केस दङ बायदिसिना दङ होननानै नोंथांमोना गोबांथार खोथा बुङो बेफोरनिफ्राय गावजों गाव सोंखारि लायाजासेनो समाजनि थाखाय मोजां खामानि मावनो नैखौल' नोंथांमोना सिन्था खालामबा मोजां जागोन होननानैसो आं सानो आरो दा आं बारा गोलावखौ बुङा जाहाथे नोंथांमोना गोबाव समनिफ्राय आं भिडिअ लाबोबाय दिनै इमिडियेटलि बा इमारजेन्सि आं नोंथांमोननो बे भिडिअखौ लानानै फैदों जाय हक नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय बा किसुमाना नुवाखै जानांगौ जायफोर नुवाखै नोंथांमोना आंनि चेनेल थ्रुयै जोबजासिम नायना लादो आरो बुजिनानै लानो हागोन आरो जोबजासिम नायनायनि गेजेराव सोर मा बुजिनो हाखो नैबे रुंगुल बर' बिथांनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना निश्चय कमेन्टआव फोरमायहरनो हागोन आरो कास्टम बसुमतारीया थारैनो बेसेबांसिम सैथोनि मानसिमोन आरो बैफोरबायदि गेसाव गोफोन मानसिया थायोब्ला बर'नि पलिटिकेल जिथुनाखि नायल' जाल' मोननैल' बे पलिटिकेला थारैनो बेसेबांसिम गोलावसिम लास्टिं होगोन आरो बेसेसिम आयु थागोन नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरनो जाबाय कास्टम बसुमतारी बिथाङा माबा मोनसे बुंबानो जों रिप्लाइ होथारनांगौ होननायनि जेबो बाथ्रा गैया नाथायबा जों मोनसे बाथ्राखौ साननो गोनां जायो गेजेर गेजेर बिथाङा ओरैबायदि किसुमान बाथ्राफोरखौ बुंनानै मानसिफोरखौ मिसलिड खालामनो नागिरो दा बेबायदियाव जोंनिफ्राय रायजो राजा बिथांमोननो माखासे बाथ्राखौ मिथिहोनो गोनां बा मिथिहोनाया प्रयजन दङ कास्टम बसुमतारी बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि गोथार संगठननिफ्राय मानो होखारजानाय बे बाथ्राखौ दिनै जों बुंनांगौ गैया बयबो मिथिगौ जे बिथाङा नारि केलेंकारियाव जड़ित थानायनि थाखाय सोरखौबा बिनानाव लिंनानै गोसो थोनानै माबा माबि जानायनि थाखाय बिथांखौ मोनसे गोथार संगठननिफ्राय एक्सपेल खालामनाय जादों दा बिथांनि
बे स्वभाब चरित्रनि थाखायनो बिथांखौ दिनैनि तारिखाव बर' रायजो राजाया मालाबाबो एक्सेप्ट खालामा आरो बिथांखौ रावबो लिडार हिसाबै नाया बिथांनि किसुमान बाथ्राफोरखौ मा बुङो होननानै मानसिफ्रा गावखौ बेसेबां मोजां देखायनो नागिरदों होननानैसो बिथांखौ नायनो नागिरो गेजेर गेजेर दा बाथ्राया जाबाय बिथाङा जितियानो जाय समाव मिडियायाव ओंखारो बे समावनो माखासे नंथारै एलिगेसनफोरखौ लाबोयो दा बिथाङा बुंदों जे सिन्डिकेटनि बाथ्रा करापसननि बाथ्रा हाग्रामा महिलारि बिथांनि समाव जे 3000निख्रुइबो बांसिन 3000 करोड़निख्रुइबो बांसिन दाहार खालामनानै गालांबाय बै समाव जे श्रीरामपुरनि जा गेटनि कौटि कौटि थाखा बेखौ हाग्रामा महिलारि आरो बिथांनि कम्पानिया बै समाव लुटिबाय हाग्रामा महिलारि बिथाङा मा एसेबां गिदिर साख्रि मावो जायनि थाखाय बिथाङा 17 बोसोर सिफ जानायनि उनाव 1000 कोटिनि मालिक जाबाय माबायदि बिथांनियाव प्रेसार मेसिन दङ माबायदि बिथांनियाव बाथौ खेराइ रिजर्ट दङ माबायदि MRM हस्पिटाल दङ माबायदि गौरां भेलि बायदि मोनसे हटेला बिथाङा दङ आरो गोबां बाथ्रा दङ माबा भिटामिन दङनो माबा दङनो हा हु दङनो बागान दङ बेफोरबायदि बाथ्राखौ जों बुंनो नागिराखै सासे समाज सिबियारिब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैनि तारिखाव 1000 कोटिनि मालिक जानाय नङामोन दा करापसनखौ जे बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङासो खालामदों बे बाथ्राखौ कास्टम बिथांनिफ्रायनो जों मिथिनानै मोनो दा कास्टम बसुमतारिया जेरैबायदि जुक्ति होनो नागिरो माखासे बाथ्राखौ दा बेफोरबायदि बाथ्राखौ जुदि जों नायोब्ला कास्टम बसुमतारि बिथाङा जे सासे राजहार गैयै मानसि बेखौ जों हमनो हायो आं बेखौसो बुंनो नागिरदों जे कास्टम बसुमतारि बिथांनिफ्राय खमसे खम लाइमोन सिख्लाफ्रा एसे साबधान थानांगौ मानोना बिथांनि केरेक्टारा लुज होननानै बयबो मिथिगौ मा समाव मा खालामनो खुनु गेरेन्टि गैया ओरैनोबा मैया दाखालिसो BPFनि सोरबा दैदेनगिरि सोरबा फार्मानुस नामानो बिथाङा रेप केसाव फासिदों गतिके BPFनि नेताफोरनि केरेक्टारखौ जोंहा अपोजिसन हिसाबै खोब बुंसोनांगौ थाया मानोना रायजो राजा बिथांमोननि स्वभाब चरित्रखौ बयबो मिथिदों आरो एसेबां मोजां मानसि दङमोनब्ला BPF हान्जायाव बे BPF हान्जानि दैदेनगिरिफ्रा रेप केसाव दिनैनि तारिखाव फासिनाय नङामोन आरो बेबो माइनर सिख्ला जाय 11-12 बोसोर जादों बेबायदि उन्दै गथ'साखौ रेप खालामनो हानाय मानसि BPF हान्जायावसो दङ बेनि थाखायनो BPF हान्जाखौ रायजो राजाफ्रा नांलिया होननानै जोगारदों आरो BPFआवथ' सोर लिडारशिप दङ दिनैनि तारिखाव बिश्वजित दैमानिफ्राय लानानै मानाव गेदेर सदन ब्रह्म मानाव गेदेर खाम्फा बरगयारी मानाव गेदेर हितेश बसुमतारी आरो मैया दाख्लैनि जि बाथ्रा मानाव गेदेर मोनसे समनि डिपुटि स्पिकार BTCLनि नेरसोन बर' बिथाङाबो नै UPPआव फैथारनायसै एसेबां मोजां पार्टिबा दिनै BPFआव बिथांमोना थागौमोन थायैनि कारनफ्रा बेफोरनो दिनै कास्टम मोना BPFआव थांनानै मैया दाखालि बावैसो थांनानै थिफुना देखायनायनि थाखायनो BPFनि माखासे सिनियर दैदेनगिरिफ्रा जसनानै थानो गोनां जाबाय बिथांमोना दुखु मोननानै जसनानै थादों दा बेफोरबायदि माखासे बाथ्रा आरो बिथाङा बुंनो नागिरदों जे हाग्रामा महिलारि गोबां मायबा मायबि जासोदों मावसोदों होननानै जुदि हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव खामानि मावनायमोनबाथ' दिनैनि सरकारा मावनो गोनां थानायनो नङामोन दा हाग्रामा महिलारि बिथाङा खामानि मावनो हायैनि थाखायनो दिनैनि सरकारा मेंनाय गैयाजासे सान हर खामानि मावनो गोनां जादों थांनाय 4 बोसोरनि जि सरकार बेयाव COVID-19नि थाखाय बोसोरसेनिख्रुइ बांसिन सम रावबो ओंखारनो हायाखै आरो बे बोसोरसेखौबो जुदि जोङो गोगोम सम मोननायब्ला दिनै जेसेबांखिनि जौगाथायनि खामानि मावदों बेनिख्रुइ बांसिन खामानि मावनो हागौमोन गतिके कास्टम बसुमतारिया बहाबा बाइट दोननानै बहाबा माबा मोनसे बुंनानै मायबा मायबि बुंसोबाबो रायजो राजा बिथांमोना बिथांनि बाथ्राखौ फोथायगोन बिदि नङा आरो मेन बाथ्राया जाबाय बिथाङा बिटिआरनि बासिन्दायानो नंबावा बिथाङा बुंनो नागिरो BTC एकर्डआसो पावारफुल मोनफ्रोमबो एकर्डआनो दिनैनि तारिखाव मिनिंफुल BAC एकर्डआबो मिनिंफुल BTC एकर्डआबो मिनिंफुल आरो BTR एकर्डआबो मिनिंफुल बाथ्राया जाबाय मानसि थैनानैसो मुंख्लं जानानैसो दिनैनि तारिखाव बे मोनथाम एकर्डआ जादों अब्ला दिनै कास्टम बसुमतारिया बोरै बुंनो हाखो जे आमुक एकर्डआ दुरबल होननानै दा बिथाङा जाय मानसिफ्रा थैथां जुजिनानै आल्टिमेट सेक्रिफाइस खालामनानै एकर्ड खालामनानै लाबोबाय बिथांमोनखौ अपमान खालामनाय जायाखै होनबा
दिनै NIA केसनिफ्राय नेशनेल लेभेलनिफ्राय जे स्टेट लेभेलनि BJP-निसिम लानानै फैबाय 54 जन MBBनि बाथ्राखौ बेफोरबायदि खामानिखौ जोंनि गभर्नमेन्टआ सिं सिं मावगासिनो दङ मावबोबाय थादों जातिनि माखासे इन्टारनेल पलिसि दङ बेबायदि बाथ्राखौ कास्टम बायदि मानसिया मालाबाबो हमदांसनो हाया मिडियायाव ओंखारनांगो जानला मानला बाथ्रा बुंनांगो मानसिफोरखौ मिसलिड खालामनो नाजानांगो लिडारफोरखौ नंनायनि नङिनि बुखिनांगौ दाखालिनि चिरां डिस्ट्रिक्टआव मानगेदेर बिटिआरनि CM बिथांखौ खुलुमबाय बेखौनो क्रेडिट लानो बिथाङा मिडियायाव बुंलायबाय बर' हारिनि मोजां केरेक्टारफोरनि गेजेराव बेबो बैसागु बोथोराव बा गुबुन समफोरावबो जोंनि मानसिफोरा उन्दैखौ अननाय गिदिरखौ मान होनानै खुलुमनाय बे जोंनियाव जोनोमनिफ्रायनो दङ बे मोजां आखुआ जों बयनियावबो दङ बर' हारि हिसाबैनो दङ दा बे बाथ्राखौ कास्टम बसुमतारिया मिडियानि सिगाङाव बुंना लानाया गावजे बेसेबां थौले गोसोनि मानसि आरो मोनसे फिसा खामानि मावब्लाबो बिथाङा जे क्रेडिट लानो नागिरो बे बाथ्राखौसो फोरमायनाय जादों